क'क्राझाराव बेफोरबायदिनो नार्सिं कर्स खुलिज्रांनानै डुप्लिकेट खालामनानैहाय 2 नाम्बार खुलिनानै फैसा जानानै खारजालायदों। बिराद खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नैबे भिडिअआ गोदानै नार्सिं कर्स लानो गोसो जानाय बिथांमोननि थाखाय जागोन। मोनसे कन्टेक्ट सफैनानै दं आंनियावहाय। दा बेवहाय नोंथांमोना गोसो गुदुंब्ला माने नार्सिं कर्सनि थाखाय थांनो हागोन। बियो साउथ इण्डियानाव जागोन। दा माखासे जोंनि आसामनि फुरानाफोर लाहैखानाय दं। दा बिथांमोना गसिगोन, जोबसिगोन बिसिनि ट्रेनिंआ, आरो बिसिनि जायगायाव दायो गोदानै सोगोन। दा नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं बेवहाय आं गावनो जायगासिम दोनहैनानैहाय फैगोन नोंथांमोनखौहाय। आं स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होगोन। आरो फरायनायनि बागै बुङोब्ला बेसेबां क्लासनिफ्राय लागोन बेखौ सोङोब्ला 12 पास जानो नांथारनांगोन आरो बेवहाय लोगोसे माखासे डकुमेन्ट्सफोर गोनांथि जायो। नै बै डकुमेन्ट्सफोरा मा गोनांथि जागोन नैबे डकुमेन्ट्सखौ आङो नोंथांमोननो वाट्सएपआव शेयार खालामगोन रायज्लायनायनि गेजेरजों। जायफ्रा गोसो गुदुं थांनो एब्राव नै बे मास जोबनायनि सिगांनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो। आंजों फन रायज्लायहरनो हागोन। आंनो बेवहाय डाइरेक्ट नोंथांखौ दोनहैगोन आरो बेवहाय थाखा फैसानि खोथा दङ। सोरबा सोरबाया कनसेन्ट होनांगौ नामा होननानैहाय सोंगोन। दा बेवहाय कनसेन्ट होनाङा। माथ्र थांनायावहाय नोंथाङा 20निफ्राय 25,000सिमल' आखायाव लानानै थांदो होजोंहाय। अब्लानो नोंथांमोना जायगायाव एन्ट्रि मोनगोन। दा आं मेडामजों रायज्लायजोबखाबाय। मेडामा माने थाबैनो लानानै फै मोनोबा मानसिखौ होननानै बुंदों नालाय, बिनिखायनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों बानायनानै नोंथांमोननो बयनोबो मिथिहोहरबाय। दा जोंनि बर'फ्रा बेबायदियाव बिराद गोसो गुदुं। थांनाय बोसोरफ्राव माने क'क्राझाराव बेफोरबायदिनो नार्सिं कर्स खुलिज्रांनानै डुप्लिकेट खालामनानैहाय 2 नाम्बार खुलिनानै फैसा जानानै खारजालाय बिराद गोबां फैसा लस जादों। बेस्रा बै जायफ्रा नार्स कचिं लानो ओंखारदों बिथांमोननिया दा बेबायदि थगायजायो। नाथाय बियो दा आं जि खोन्थादों बियो मोनसेबो फेक नङा, गासिबो रियेल। आंनि न'नि मानसिबो दंहैखायो जाय बै फोरोंगिरि नार्स फोरोंग्रा प्रिन्सिपाल, बे प्रिन्सिपालजोंनो आं रायज्लायजोबखाबाय। दा बिथाङा मोनोब्ला थाबैनो लानानै फै होनदों नालाय, बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना थाब कन्टेक्ट खालामदो। थाबैनो दोनहैना फैदों। गैयालाबो बेवहाय 7 सिट खालि जागोन होननानै बुंदों। दा 7ल' लागोन ना बिनि बाराबो लागोन आं बेखौहाय रायज्लायनानैहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नाथाय नोंथांमोना कन्टेक्टल' खालामदो। आरो बेयावहाय मा डकुमेन्ट्स नांगौ जायो बेखौ आङो नोंथांमोननो वाट्सएपआव शेयार खालामगोन। बेनोसै, जायफ्रा थांनो गोसो गुदुं गोख्रैनो कन्टेक्ट खालामदो दानिफ्रायनो, दिनैनिफ्रायनो।